hai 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 wah malaman ha nोंसोरसो सोरांबानो खामायोब्रा मा बेदर बयलार Hello everyone, good morning to my little boy. Welcome back to my new video channel. I'm going to be showing you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to show you how to make a video. I'm going to
दं बे रानबायबो ओमफ्राय दा जोब्बाय ओमफ्राय दा नैबे टेम्प'हां जाना दं नै ओमफ्राय दा नै लोगोफोर लाल साहा फुदुंबाय अखा हानायाव लोंसै लाल साहा जेरैबो अखाथार नै लोगोफोर जुब जुब माबायदि गोलैना जोबखोथाय सिंनिफ्राय मा लामनाय दंमोन बिराद अखा हाबाय नै लोगोफोर बाब अखा लाल साहाखौ जानना फैदों लोगोफोर ओमफ्राय दा दसे थानानै नोंसोर दामना नुगोन नै दा दसे रेस्ट मोनबाय नैबे बिथाङा दसे रेस्ट मोनबाय अखा हानानै थान्दा जाबायना रेस्ट मोनथ'बाय नङाबा रेस्ट मोना बे बिथाङा रेस्ट मोना गारिफ्राबो सिजोबखाबायलै नै लोगोफोर खामसालियाव सिजोबबाय जुब हाखाबायलै खामसालि मानि वाव रेडि जुब अखा हादों ओमफ्राय दा नै लोगोफोर आंना लाल साहा सफैबाय बेखौ लोंनानै लानोसै अखा हानायाव लाल साहा लोंना एसे बयसआनो आलादा लोगोफोर हाइजें तेजपात ग्रोम थान्दा जानायाव लोंनांगौ बेखौ ओमफ्राय नै दा आं बाबानो जि होफैलायबाय गुसु जाबायना बेथ' लाल साहाबो लोंनो रोङा आंखौ फिनसैसो लोंनोबो दोनबाय नै लोगोफोर बाबाया दा जि गाहाम थाबाय अखायाबो दाबो खमाया अखा खमायबा आरो दखानाव ना मोनगौमोन लोगो लोंखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर अखा हादोंबाबो जौ मावगासिनो जोंना माने एसे खामानि दं नालाय दा साननैसो उनाव दा बेनि थाखाय जौखौ मावगासिनो अखा हादोंबा नै ओमफ्राय अखाबो हागासिनो लोगोफोर बेखौ न'नि उसुङाव मावदों आरोखि जौ गोरान लकेल वाइन राइस वाइन लकेल निबाव सोनानै दोनजोबबाय जारखिनाव दा ब्रेकफास्ट जानोसै ब्रेकफास्टआव माबा दं नै लकेल ना फ्राय जेजों सारनाय दैमायाव नैबावबो दंबावदां बावबो दं ओमफ्राय नैबे जाबाय जोगोनार बाथोन बे लकेल ना फ्राय दा नै ओंखाम लाबाय लोगोफोर गुदुंनो उखुन्दै खुलायनाय नैबे ना बाथोन ओमफ्राय नैबे लकेल ना फ्राय जेजों सारनाय दैमायाव दा जानोसै आं गुदुंसै औ ना बाथोनजों लगायबाय थ' दा जाखांबाय लोगोफोर थ' ओमफ्राय नै लोगोफोर ओंखाम जाखांबाय आं साननि दा टाइमा साननि 1:30 जाबाय ओमफ्राय दा बिराद गरम जालायबाय लोगोफोर सान्दुं दुंबाय दहाय फुङावथ' बिराद जुब अखा हादोंमोन ना ओमफ्राय दा सान्दुं दुंनानै बोथोरा बिराद गरम जालायबाय गोसा मबाइल नायगासिनो ओमफ्राय आं नै थान्दा जानानै उन्दुनानै दं गोजौआव फांखा गेर दं नालाय नै ओंखायनो आं दा उन्दुनानै दं आरो लोगोफोर ओमफ्राय दा नै लोगोफोर न'आव थानो बानानै ओरै लामाथिं ओंखारबाय आं बिराद गरम ना न'आवथ' न' सिङाव फांखा नांसागासो ओमफ्राय दा नैबे लामा सेराव सिगुन सायाव थाफैबाय आं नै लोगोफोर बिराद मोजां सायाखा सिगुन सायाव थाफैबाय दा ओरै दसे थांसा मोनसे जायगायाव ओमफ्राय माने टावारनि डिजे सफैनांगौना जेनेरेटर दा बेखौ दोननायनि थाखाय मोनसे मा खालामदों आरो दालाय होदों आरोखि बेखौ नायनो थांसै माबायदि होना गालांखो माने डिजे सफैनोसिगोन नालाय दाथ' लाइनाबो थिग थादेरा गोलोम बोथोर अखा बोथोर ओमफ्राय दा नै लोगोफोर टावाराव सफैबायबो आङो नैबेनो नै बावनो डिजे दोनगोन आरोखि डिजे माने बेखौ मैया दालाय होदों दा बेखौ आं नायफानाय जायाखै नालाय माबायदि बानायदों बेखौ नायनो फैबाय आं लोगोफोर नैबाव एसे गावब्रानाय नुदोंलै नै लोगोफोर एसे गावब्रानाय नुदों नै दानो गावब्रा हांखाबाय मैयासो बानायदों मैयासो दालायदों माने दालाय होखांनाय लोगो लोगो अखा हानाय जाबायना लोगोफोर बेनिखायनो मोजां रानो मोनासै आरो दा बेयाव दंफैयो आं ओमफ्राय सान्दुंआ बिराद नै
नेबो साया दं नेबो दसे थाथ'सै ओमफ्राय दा नै लोगोफोर दुब्लि बारियाव सफैलायबाय आं दसेनो बेयाव दा दुब्लि बारियाव सफैलायबाय माने नै दा एवनानै दंजोबो आरोखि लोगोफोर दा दुब्लि बारियाव फैनायनि जाहोना जाबाय माने बेयाव ट्रेक्टर एवगासिनो दं नालाय दा बे ट्रेक्टरखौ नायनो फैदों आरोखि आं लोगोफोर ओमफ्राय दा थाबायगासिनो ट्रेक्टर फारसे अब्लाथ' दे नायलांदे बैलायनो एवगासिनो ट्रेक्टरा माने आं दा बेयाव नायनो थांगासिनो आरोखि नैबेलाय दा बे एवगासिनो दं दा बेखौ नायनो थांसै आं ओमफ्राय नै लोगोफोर आं नैबे बिफां सायाव न' खाथियाव सफैफिनलायबाय दा नैबे आयंआ औवा दानखावगासिनो बेरा होनो नागिरदों खांख्रिखला मैगंनि ओमफ्राय नै लोगोफोर आं दा न'आव सफैफिनलायबाय दसे जिरायबाय दुब्लियाव बेरायहैबाय फैबाय ओमफ्राय आं दा न'आव सफैफिनलायबाय दा नै दसे बार लानोसै दा न'आव सफैफिननानै नै दसे रेस्ट लाबाय आङो नैबे खामसालियाव जिरायबाय माने ओरैजों बार फैयो नालाय ओंखायनो नैबाव दसे जिरायबाय आं लोगोफोरनि दसे थाथ'बाय ओमफ्राय नै लोगोफोर न'आव दसे थानानै ओरै लामाथिं ओंखारबोलायबाय आं माने लामाथिं ओंखारबोनाय जाबाय बे दहाय आयंआ औवा सिंखावबाय थादोंमोन ना बेरा होनो दा बेखौ नागिरफैफिनदों आं लोगोफोर मानसिया गैला अबेथिं थांलायखो माने बेरा होनांसिगौ नालाय मानसिया गैला नै अबाव थांलायखो बियो दा नैबे औवाखौ सिंखावबाय थादोंमोन ना बे नै सिखाया दं ओमफ्राय बावनो सिखाबो दं हास'ग्राबो दं मानसियासो गैया ओमफ्राय नै लोगोफोर बानलु बिफाङा ओमफ्राय नै लोगोफोर बे औवा सिंखावनाय सेरावनो नैबे जाहैबाय बानलु बागाना नै गंगार खर'सो जाजोब्बाय बिलाइआनो एसे मुलि साराबो जाला माने एम्फौ जाजोब्बाय बिलाइखौ नैबे मैयासो खोदोंमोन हा गुदि गुदियाव हा खोदोंमोन मैयासो ओमफ्राय अखाजों सुस्राफिनजोब्बाय नै गुदि गुदियाव मैयासो हा खोदोंमोन ओमफ्राय दा नै लोगोफोर आं दा फाथो बारियाव फैलायबाय मोसौआनो जागासिनो हाबनानै दा बेखौ होनो फैबाय आं लोगोफोरनि हाय बिराद मोसौ हाबो बेरा होजोबबाय थेवबाबो हाबो गैला नै लोगोफोर हाग्रा जाजोब्बाय मोसौ अरस'जोब्बाय दा थिगानो जायासै नै मोसौ गाग्लिनायजों माजों फाथोआ एफा खस्थ' एवदोंमोन लांदां लुंदां सालाजोब्बाय नै मोसौ जानानै मोसौ जालाय बोरमा जालाय बेरा होबाबो हाया नै बेरायालाय दंजोबो जेरैबो दंजोबो नै लोगोफोर जेरैबो बेरा होनाय नै बिथिंबो ओरैबो बेरा दं थेवबाबो हाया मोसौखौनो हगारजोबो ना ओमफ्राय बे बेराफ्रालाय बेसेबांथो लाखिनो बारबानो हानाय लोगोफोर मोसौ फाथो बारियाव मोसौ होना फैलायबाय ओमफ्राय नैबे बेरा होनाया सफैलायबाय आयंजों ओमफ्राय दा बेयाव बेरा दसे होफानोसै नै बेयाव बेरा होगासिनो खांख्रिखला बैसां दा बेयाव नैबेखौ एवसिगोन नालाय नैबे सिगांनि जोगोनार बारिमोन दा बेखौ एवसिगोन नालाय नैबेजों बेरा दुमस'बाय आरोखि नैखौ दोननोसै बैसांखौ ओमफ्राय नैखौ एवफिनसै लोगोफोर ओमफ्राय दा नै लोगोफोर नैबे फाथिनाफोरखौ बख'ग्रोजोबनांगौमोन दा बेखौ बख'ग्रोनोसै एवनायनि सिगां बेखौ बख'ग्रोना लागोन ओमफ्राय एवगोन आरोखि ओमफ्राय बेफोरखौबो नै अखासो सिफिनजोब्बाय बेफोरखौ सिननांगौ दं बन दैज्लाङावथ' बनानो थोआलोमाना लोगोफोर अखा हाबाय थानायाव अबावथ' बन मोनो दा बिसोरखौ हास'नानै दोननाय दं बिसोरो ओमफ्राय बेखौ सिननानै लाग्रोनांगौ लोगोफोर ओमफ्राय दा नै लोगोफोर दा बेलासि सम जाबाय आंबो दुगैखांलायबाय ओमफ्राय दा टाइमा बेलासिनि 5:20 जाबाय 5:20 PM ओमफ्राय दा बोथोरा खोमसि अखा हाहां गोसोम जाफिनलायबाय लोगोफोर माने दहाय सानाव बिराद सान्दुंमोन ना ओमफ्राय फुङावथ' बिराद अखा ओमफ्राय सानाव दहाय सान्दुं दुंलायबाय ओमफ्राय नै दा बेलासिनि गोसोम जाफिनलायबाय लोगोफोर दा ओमफ्राय नै बोथोर गोसोमबाबो लामाथिं ओंखारबाय आं लोगोफोर बोरमाया फैगौलै जोंना नै बिराद गिदिर जातखा बे बोरमाया नै बोरमाया सिनिफ्राय बोरमाफ्रा फैजोब्बायलै नै लोगोफोर न'आव हाबनोसै नालाय टाइमा जाबाय बेलासि जालायबाय अखायाबो हाहां जाबाय नै खोमसियैनो बिराद बोरमा दंखायो लामा थाजोबखायो दा नै नैबाव दसे जिरायनानै फैलायबाय आं लोगोफोर दसे जिरायनानै ओमफ्राय नै माहाजोना मालाय बाब मा लाङामोन हो नोंसोरसो सोरां मानो खामायोब्रा बेदरसो लायदां मा बेदर बयलार ओंख्रि गैथ्रालै ओमफ्राय नै लोगोफोर दा मोनाबाय खोमसि जाबाय जेबो ओमफ्राय लाइट होजोब्बाय ओमफ्राय दा नै बेलासियाव मैगं सायबाय बे जाबाय सरजना मैगं सरजना बिलाइ बेखौ फाजा एवनाय जासिगोन आरोखि देहानि थाखाय बिराद मोजां बे सरजना बिलाइ बेयो फाजाबो जाजायो आरो ओंख्रि जहल लाफा गोबाब बायदिबो जाजायो आरो बिनि फिथाइयाबो जाजायो आरो लोगोसे बिनि बिबाराबो जाजायो लोगोफोर बेखौ सरजना होननानै बुङो आरोखि जोंनि बर' रावाव आरो नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे आंनि टु डिसप्ले इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांदो अब्ला गोजोनथोंसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट ब्लगाव